नोंथांमोननि स्कुलाव आङो गिबियावनो खुलुमनाय थाबाय। जोंना दाखालि आंखौ बुधबारावहाय जोंनि ओनसोलनिनो सासे मण्डलिनि पालक बिथाङा बाबुल मोसाहारि बिथाङा आंखौ बुंदों जे लामा खामानि मावनाया मोजां जायाखै होननानै बेखौ जों जे बेसेबांखि गोलाव खामानि मावदों आरो मावाखै माबायदि मावदों बिथांमोना इन्जिनियार रायलायथां पिडिपिआव थांना रायलायथां जोंनि खामानिया बर्डार प्रटेक्शन खामानिया जाहैबाय अनलि 500 माने 100 मिटारल'मोन। थेवब्लाबो जोङो रायजोखौ अननानै ओनसोलखौ अननानै थेवब्लाबो जों 120 मिटार मावनाय जादों 20 मिटार जों बारा मावनाय होनाय जादों आरो बिथांमोननि जितु एस्टिमेटसो जों खामानि मावगोन बिदि जों बारा मावनो हाया आरो बेखायनो बे खामानिया बेसेबां गोलाव आरो गुसुं बेखौ बिथांमोना पिडिपिआव थांनानै नायहैनाया मोजां। दा बुंदों बिथांमोना जे आंनि खामानिया मोजां जायाखै होननानै खिन्थु बे खामानिया आंनि नङा बे खामानिया ओनसोलनिनो गावसोरनि गामिनिनो दिनै सेग्राफोर दङ जिसय दैमारिमोन बिथांमोनासो मावदोंमोन खामानिखौ बिथांमोना आंनि डिसिसन लानानै मावदों आरो बेखौनो बुङो थेवब्लाबो बिथांमोना गाज्रि खामानि मावाखै आरो जि एक्सटेनसन दङ आं बुंखादोंमोन जे एक्सटेनसन थानायखौ नेक्स्ट आरो जुदि आद्रा थानाय खामानिखौ नेक्स्ट फार्स्टलि सरकार फैनाय लोगो लोगोनो जों एक्सटेनसन खालामनानै होगोन होननानै जों बुंनाय जादोंमोन आरो बिथांमोना बे खोथाखौ बुजिया मिथिया खुनु अफिसनि खुनु सोमोन्दो गैया लेनदेन गैया बिथांमोना गामिनिल' सासे दादागिरि बिदि जों नुनो मोन्दों। बेनिखायनो बिथांमोना जुदि आंनि खामानि मावनाया मोजां जायाखैबा बिथांमोना आरटिआइ हो आं बेयाव एकदम राजि दङ जोङो माब्लाबाबो जोङो एस्टिमेटनि गाज्रि जों खामानि मावा एस्टिमेटआव जि दङ जोङो बेखौसो जों मावगोन। बेनिखायनो आं हास्थायदों जाहाथे बे हातिगुलि ओनसोलनि रायजोफ्रा जाहाथे बुजिनाया मोजां आरो नोंथांमोना अफिसजोंहाय जगाजग लानाया मोजां आरो मिथियालाबानो जानला मोनला बखिनाया मोजां जायाखै होननानै सानो। बेनिखायनो आं सानबावदों जोंनि बे ओनसोलावहाय जितु हातिगुलि हाजोगुलि ओनसोलावहाय जोंहा हानि खामानिखौ फेरेंगा सार आरो गुबुन सारबो थांनानै बिथांमोननो जितु एफआरसि जोंनो होनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखायनो बे ओनसोलावहाय निस्सय जागोन आरो जाखागोन आरो 17 बोसोर समायावहाय दिनै कुनु दिनावहाय हाग्रामाया नुफेराखैमोन बेफोर जायगाखौ जे एफआरसि होनांगौ हानि मेदिबत्ता होनांगौ बेखौ कुनु जिबनाव नुफेराखैमोन। दिनै प्रमद सरकार फैनाय लोगो लोगोनो दिनै बे सारि बोसोराव बा 5 बोसोराव दिनै प्रत्येकटा बर' ओनसोल 26टा जनगोष्ठीनि मानसिफोरखौ लानानै दिनै हानि मेदिबत्ता जानो थांगासिनो दङ। बिथांमोना दाबो बुजि मोनाखै जे सोर रियेल हिर' बिथांमोना बे ओनसोलनि मानसिफोर दाबो बुजियाखै। रयेल हिर'आ जाहैबाय जोंहा प्रमद बर' सारानो रियेल हिर' आरो बिथाङा जों समाजनि 26टा जनगोष्ठीनि थाखाय गोबां खामानि मावनो ओंखारदों हानि खामानिफोर ओंखारदों। बेनिखायनो खावलायदों जाहाथे बिथांमोना जायफ्रा जोंनि एगेन्स्टआव खालामबाय थादों बिथांमोना बुजिनाया मोजां आरो बेनिखायनो जों सानदों जे जोंनि पलिटिकेल हान्जा जितु ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो मानसिफ्रा जाहाथे भट होयो आं बेसो खावलायदों आरो जों जुदि गाज्रि खामानि मावनायमोनब्ला दिनै जोंजों लोगोसे हाजार रायजोफ्रा हाजार मानसिया जों खालामामोन नुनो मोन्दों। गाबोन दिनैनि गेजेरावनो गावसोरनि गेजेराव जायफ्रा पिपिआव थांदोंमोन बिथांमोना दिनैनि गेजेरावहाय मथा मथि 40 जनसो दिनै जइनिं जागोन बेखौ आं रोखा बुंनो हायो। दिनै जों जुदि खामानि मावनाय जि मावदों गाज्रिमोन मावनायमोनब्ला दिनै जोंनि गेजेराव बिदि जइनिं जानो ओंखारबोनाय नुवामोन। बेखायनो आं आसा खालामदों जे बयबो जाहाथे जोंनि बे जितु फैबाय थानाय इलेक्सन 22 तारिखआव जुदि जागोन बेवहाय बयबो ट्रेक्टर सुबिदा भट होयो होननानै आं खावलायनाय थाबाय। बेथ' गुबुन सारनि जितु जोङो देरहानाया 100% रोखा आरो जोंनि पलिटिक्सखौ बिसोर हमनो हायाखै। जों गोदो केम्पेइन लायाखैथ' जोङो माने फिसा केम्पेइन लादों। बिथांमोना दिनै बिपिएफ हान्जाया दिनै हाबनोनो हायाखै सासे बिजेपि नेसनेल पार्टियानो गिनो गोनां जादोंब्ला होमबा धेमालि नङा। नेसनेल पार्टियानो मिया स्कर लालायनानै फैदों थेवब्लाबो भैरबकुन्दनिफ्राय मानसि बारा बुथुमनो हायाखै जेब्ला बुथुमदों गुबुन सानखौसो बुथुमदों। बेनिखायनो आं सानो जोंनि जितु पलिटिकेल हान्जानि जितु राजखान्थि हान्जा जितु टेक्न'लजि बे बेलेग धरनाव बेनिखायनो गुबुन सार फैनाया 100% रोखा आं बेखौ बुंनो हायो।